दिनै बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सान। चिरांनि बिजनी बरलावगाव जारिमिनारि थेंफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि साननि हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं आरो रुंसारिफोरनो मान बावनाय, बिबार बावनानै सिबिनाय बावनाय जायो। जारिमिनारि जथुम्मा आं दिनै साननै जाबाय। मैया सानसे थांबाय 9, दिनै 10 आरो 10 जानुवारिनि एबा नैथि साननि जेनाखि सेथि, नैथि, थामथि हाबाफारि जोंहा फिरफिला बिरहोनाय, लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसे रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे जालांबाय। जोबोद मोजाङै जालांगासिनो दङ। जथुम्मायाव नेपाल, बांलादेश हादोरखौ लानानै मेघालय, सोनाब बंग आरो दाब दाब जायगानिफ्राय 2000निबो गोबां थान्दै बिथांमोना नुजाथिफैदों। नैथि साननि हाबाफारियाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोना दुखुजों बिबुंथि लाखियो। नोंथांमोना साफा साफा सुबुं नङा आरो फरायसुला फरायसुलिफोरनि दिन्थिफुंनाय पेरेडनि सालाम आजावो। नोंथांमोना गोथार फिरफिलानि गाहायाव गसंनानै जथुम्मै फरायसंगासिनो दङ। नोंथांमोना दासान, नोंथांमोना साफा साफा बर' फिसा, नोंथांमोना जादों बै जोंनि आबै आबौ आजौ पुरुषनि थैनि रेस। नोंथांमोना साफा साफा सुबुं नङा, नोंथांमोना बै हारिनि थैनि रेस। जारिमिननि समनि गेलेनायाव जों गेदेर हारिमोनब्लाबो मोनसे सम सफैदोंमोन जे समाव जों थैनायनि लामायाव सफैदोंमोन। हां थिफुं थिफुं लादोंमोन। खाफाला मोजां उदांस्रि मोननानै जोङो दिनै गोदानै हां मोनफिनदों। दा बे हां मोननायाव जोङो गोदान फिसा जानानै, गोदान महर लानानै, गोदानै रायजो खुंनानै, मडार्न वे अफ लाइफ डेम'क्रेसि होदों, बिनि नर्मजों जों लामाखौ लादों। जों मिथिगौ दै माइहा मोनसे रेस्ट खालामनो थैयोब्लाबो, दा साननानै लादो नोंथांमोना बै दैमानि रेस्ट आरो जोङो गोदानै जों थांनानै थाफिननो थाखाय गोदान गोदान समाय लाफिनबावबाय। बे समायाव जोङो बे जोंनि फिरफिलाखौनो गोसोखांनांगोन। लोगोसे दिनै नैथि साननि थान्दै मेलाव गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफादखौ दाफुंनाय जागोन। बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा गोदान आफाद दाफुंनाय आयदाखौ लानानै गावनि बिबुंथिखौ ओरैबायदि फोरमायो। आंनि बुंनांगौआथ' बेनो जे जोङो माबायाव जोंनि उन थाखोनि मानसिफ्रा दा ओरैबायदि मोनसे थाखोआव फैबाय, बिगियाना दा AI नि जुग सफैबाय। दा जोंल' नङा, गोरों गोराफ्रा बयबो बुङो, गुबुनफ्रा बुङो जे दाखालिबो सासे मानसिया होनदों जोङो AI जुदि दावखोनो हायाब्ला AI स्टेजनि जे जोंनि थुनलाइ जोङो खालामनांगौ, बेयाव जों एसे गेजेन जानानै दङ। जों बेहाय नाजानांगौ।
जाहाथे जों बयजोंबो समानै आगान सुरफानो हायो दा AIआनो जोंनो मेइन कुइसन जाना दं बिनि अनगाबो देग्लायथ' बिराद गिदिर डिक्सनारि खालामबाय आरो डिक्सनारि हले एनसाइक्ल'पेडियानि खोथा दं परबर्ती जाय फैगोन बा माबाफ्रा बिबानगिरिफ्रा आं बिथांमोनखौ खावलायलांगोन बे हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ होननानै हाबाफारि बायदियै दिनै बिजाब बेखेवनाय आरो बर' थुनलाइ आफादनि 2025नि बान्था गथायनाय जायो। साजिसे बान्था मोनगिरि बिथांमोननो बान्थाखौ गथायनानै होनाय जाबाय। फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैखोमै बाहागो लानानै गोनां बिबुंथि खालामो। बर' थुनलाइ आफादनि बे 65थि जि बोसोरसालिया जुथुमा बिजनीनि थेंफाख्रियाव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय दिनै बे नैथि साननि गिबि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय जोंनि मानगोनां सिबिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारा आरो बिनि उनाव जोंनि गेदेमा मुंख्लंफोर हांखोनि मुभमेन्ट आरो सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननो बिबार बावदों बिनि उनाव गेदेमा थुनलाइगिरि बिथांमोननो बिबार बावदों दा बे जुथुम्माया थारैनो मोनसे जारिमिनारि जुथुम्मा आरो 65थि बोसोर बर' थुनलाइ आफादा आफाद हिसाबै 1952 16 नभेम्बरनि उनाव 16 नभेम्बरनि उनाव बे 65 बोसोर आगान सुरनाया मोनसे गोलाव मोनसे आगान आरो बे ग्ल'रियास जि मोनसे जार्नि दिनै जोङो नुयो जे बेयाव गोबां जोंनि गेदेमा बिथांमोना गावनि जिउखौ आत्म बलिदान होबाय गावनि भाषानि थाखाय गावनि थुनलाइनि थाखाय मेडियामनि थाखाय आरो बे बिथिङाव बिनेश्वर ब्रह्म बिहुराम बर' गेदेमा बिथांमोननि मुंखौ आं जेब्लाबो लागोन बे जुथुम्मानि गेजेरजों जोङो बयबो बर' थुनलाइ आफाद आरो लोब्बा आफादफोरा ज' लोगो नांनानै आरो थान्दैफोरा बर' माहारिया फैबाय थानाय 100 बोसोराव मा बिथिङाव खामानि मावलांगोन दिनैबो जोंनियाव राव बिथिङाव गोबां मावनांगौ दङ खारन बर' रावखौ बर' मानसियाल' रायलायो आरो लासै लासै गुबुनारिया एसे दिनै सोलोंनाय बा स्कुलाव मिडियाम हिसाबै फरायनायखौ जों नुनो मोन्दों किन्तु बे रावखौ जोङो जुदि इक'नमिक लेंगुवेज हिसाबै बिजनेस लेंगुवेज हिसाबै डिजिटेल बा कम्पिउटाराइज लेंगुवेज हिसाबै दिनै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग डिजिटेलनि दिनै जुगाव दिनै कम्पिउटार मबाइल इन्टारनेटनि जुगाव जुदि जों बेखौ कनभार्ट खालामनो हायाबा बेखौ बिश्वमाननि जों जुदि लांनो हायाबा जेरैबायदि असमिया रावा दिनै जौगादों बांला रावा जौगादों तामिला जौगादों गुबुन गुबुन जौगानाय राव बायदि जोङो जुदि बर' रावखौ लांनांगौब्ला जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24